खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 23 भाद्र दान 1432 मायथाइ। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन आरो नोंथाङा गावनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। गोदान मावथांखि एबा बिबानफोर आजावनाया नोंथांनि रोंग'थिखौ बांहोगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि इसारा दं। नखराव गोजोन आरो बुजिलायनाय थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै गोदैया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाइ मोननो हायो। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय समानथि लाखिनाया गोनांथार। लोगोफोर आरो समाजजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो संयम लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव लासै लासै जौगागोन। नखर आरो हाबा जानाय जिउआव गोरोबलायनायखौ लाखि। फरायसाफोरा फरायनायाव गोब्राब खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। सावस्रिनि सायाव नोजोर हो। जर'खायै डाइजेस्टिभ सिस्टेमनि फारसे नोजोर हो। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। लोगोफोर आरो समाजजों बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआ गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि जिउआव गोदान खाबुफोर आरो मोजां सोलायनायफोर फैगोन। खामानियाव मासि जौगाहोनाय एबा गोदान बिबानफोरनि खाबुफोर दं। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां फोरमान जानो हागौ। नखरनि गेजेराव अननाय आरो हेफाजाब बांगोन। समाजारि सोमोन्दोफोरा जौगागोन। फरायसाफोरा मोजां नम्बर मोननो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि गोथां गाब। कर्क राशि। दिनै खाफाल आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। हाबा जानाय जिउआ गोदै जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन आरो यगा आरो मेडिटेशनआ मुलाम्फा जागोन। समाजारि आरो धोरोमारि हाबाफोराव बाहागो लानाया गाहाम जागोन। लोगोफोरनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाय आरो दैदेननायनि रोंग'थिया जोबोद मोजां जागोन। खामानि थिलियाव गोदान गोदान खाबुफोर सोमजिगोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखर आरो रमान्टिक सोमोन्दोआव गोरोबलायनाया सोलिगोन। फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोर आरो लोगोफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंसोर गावनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि आरो फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर दं। नखराव गोजोन आरो हेफाजाब थागोन। जुलि जानाय जिउआव अननाय आरो बुजिलायनाया बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों रां थिसन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव जाफुंसार आरो गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दावगानो हायो।
नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया थागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लायोब्ला मान बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै गोदान मावथांखिफोरखौ सिगांग्रोनायनि सान। साख्रियाव मोजां खाबु मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन थागोन। हाबा जानाय जिउआ गोदै जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव साननानै आगान ला। लोगोफोरनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि खामानिफोरा थाबैनो जोबगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'सन जानायनि खाबु दं। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नखरजों सम हगारनायाव गोजोननाय मोनगोन। फरायसाफोरा सोलोंथायाव जाफुंसार जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनि थाखाय मोजां सम। दिनै नोंथाङा मोनसे गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मुलाम्फाखौ मोनगोन। साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि थासारिया नर्मेल थागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि आरो नखरारि बिबानफोरनि गेजेराव समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना मुलाम्फा, सुखु आरो गोदान खाबुफोर लानानै फैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव खाथि थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि बिथिङाव साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै गोदान खाबुफोर आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनायनि फिथाइखौ नुनो मोनगोन। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। हाबा जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि हालोदा मोजां जागोन। सावस्रिया गोख्रों थागोन। दावबायनाय आरो समाजारि सोमोन्दोनि थाखाय बेयो मोनसे गाहाम सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।